हेल' आंगोफोर माबोरै दं गासिबो मोजाङैनो दङ ना आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं होननानै दिनै आं नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय मानोना मैयायै मोनायाव आंनि चेनेला मनिटाइज जाबाय बिनि थाखायनो आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय मानोना नोंथांमोन गैयाब्ला आंनि चेनेला मनिटाइज जानाय नङामोन नोंथांमोननि अननायावनो दिनै आंनि चेनेला मनिटाइज जाबाय बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव रोजा रोजा साबायखर बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना आंनो फैबाय थानाय समफोरावबो बेफोरबादिनो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आरो आंबो नोंथांमोननो मटिभेसन होलांबाय थानो नाजागोन जेसेबां हायो एसेबां गोदान गोदान मेसेजफोरखौ लाबोनानै नोंथांमोननो होनो नाजागोन मोनथियै बाथ्राफोरखौ नोंथांमोननिफ्राय मोनथिनानै लागोन आरो आं मोनथिनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायनानै होगोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेसन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन गोजोन्थों खुलुमबाय।